नैया एबारसो दासो लादो नै आमाया एबारसो जमिगोन थारमाने खेलाया नबासो थांबाय खिन्थु दासो माने नबानि उनाव नै दासो हारमनिनि आसल सावना फैदो नैया एबार जमिगोन एबारसो आंबो मोसासिगोन आं नोंथांमोननि सेराव नैथि खोन्दोखौ लाना फैबाय बे नैथि खोन्दोआव आं बुंखानाय बायदि बैसागु खुगा मेथाइफोरखौ आं खोनाहोनो नोंथांमोननो सेराव गोसो गुदुं जाना दं आरो गावबो गोसो गुदुं जाखाना दं। थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय बैसागुखौ जोङो बेबायदिहाय गाजा गोमजायै फालिनो मोनाखैमोनलाय एबार सुबिदा मोन्दों आरो नोंथांमोनखौ आं बुंखाबाय नैया आसोल मेथाइ खनगिरि गाहाय आमाय पबना दासो हारमनिखौ लाबाय आरो हारमनिखौ रिं होबाय नोंथांमोना खोनाबाय आरो एबारसो हिट जागोन। थांनाय बोसोराव जिहेतु बारा माने मोसानो मोनखायाखैमोन नालाय बावबायबो जानो हागौ बांसिनानो मेथाइफोरखौ बावजोबथाराखै एसे माने मामर जाना दङ बेखौ हुखाबानो गोबाव जालायगोन बेबायदि आरो दा नैया बेयावहाय आबौ हरिनि न'आव कसारिपारा गामियाव जोङो नब्रै नबासो बारना फैनानै बेयाव फैनायनि उनावसो बे आमाय भबनखौ लोगो मोननानै दा हारमनिखौ लाबाय दासो हिट जागोन मानसिफ्रा मोनफैजोबाखैनो मोनफैजोबब्ला मेथाइआ हिट जानोसै आरो आंनि गोसो जा थांखि बे मेथाइफोरखौ सेबखांनाय आरो मोसानायखौबो लानायजों लोगोसे नाथाय गुबै थांखि आंनि मेथाइफोरखौ आङो आंनि भिडिअ दिखांनाय गुबै जाहोनखौ आं बुंबाय नोंथांमोननो आरो दासो फैहांदों नैया आंबो बिनिनो सासे बाहागो आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो जागायबाय नोंथांमोना नायबाय थादों। गोथारैखौ मान बावनाय हाबाफारि बे बय गामियावबो दंखायो आरो बेनिनो मोनसे नुथायखौ आं दिन्थिनो हाबाय नैया गोथारै सानै कसारिपारा गामिनि भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला नोंथांमोना नुदों गाहाय गोथारै बन्धुराम बसुमतारी आरो लेङाइ गोथारै आहिराम सरगियारि नोंथांमोना नायबाय थादों इयुनसिम माने गिबि नालाय एमाव राजाया दावखोब्लासो हिटआ जागोन दा नोंथांमोना एसेबां हिट मोनाखै मोजां मोनाखै जानांगौ नायसाबदो
किन्तु एमाव राजा दावखोब्ला निश्चय थारैनो मोजां मोनगोन। नै जोब्बाय किन्तु आं साननाय बायदि जायाखै मानोना एमाव राजायाबो दावखोनांगोन मानसिनि गोसोआ एसे जसिरिना थाबायना बोसोरसे आरो गोदान गोदानबो फैबाय आरो गोजाम सासे गोमालांबाय जिहेतु ओंखायनो नांगौ बायदि पान्चखौ मोनाखै नोंथांमोना किन्तु नायबाय था थारैनो मोनगोन लासैसो जागोनथ' फार्स्ट गियारावनो दोङो दाबो गारिया 3-4 गियाराव दावखोब्लासो इन्टारेस्टआ बांसिन जागोन नायसाबदो आरो नैया शरद बर'नि न'आव नोंथांमोना नुदों गोथारैखौ खुलुमनाय
आरो जा मेथाइ रोजाबनायखौ खोनाबाय नोंथांमोना जाहांदों नाथाय दाबो गोरोबजोबथाराखै सुपार हिट होननाय सोदोबा दा आं बुंनो हानाय जाथ'वाखैनो मानोना खौसे जाजोबब्लासो सुपार हिटखौ आं मोनगोन माने दा दैया गुमै बाबुलाल नोंथांमोना नुदों आंनि केमेरानि मोखाङाव आरो नैया बानलु मा खुन्थाइ बानलु होनना बुंदों नामाथाय बेखौ डेन्जार आलुखायो नोंथांमोना नुदों आरो नैया शरद बर'आ गोथारै सानैखौ खुलुमदों नोंथांमोना नुबाय बेबो बैसागोनि बाहागो आरो बे आलारि बाथि गोजों जोंना दङ नैया बे बैसागोजों लोब्बा लाखिनानै मोसादों नाथाय मामर जाना दं नालाय बोसोरसे गोग्लैना थाबाय फुरा धार जायाखैनो आरो एमाव राजाया दावखोब्लानो बेफोर गासैबो जागोन नायसाबबाय थादों नोंथांमोना नैया दा फैदों आबौ बन्धु सर्गियारिनि न'आव बारग' लेङाइ आफादगिरि गामि कछारिपारा जिल्ला उदालगुरि भकतपारा हालामनि सिङाव थानाय नोंथांमोना नुदों आबौ बन्धु सर्गियारिनि न'आव फैलायबाय दा नायसाबलायदों नोंथांमोना नैया दादै नोगोला लिंहरदों फान्थाव दावदै फान्थाव आरो बेवहायबो खुन्थाइ बानलु दंलायो नोंथांमोना नायदो डेन्जारेस नायनायसै बारु नोंथांमोना नैया दा आबौ बन्धु सर्गियारिनिफ्राय फैनानै दादै दिनेश सर्गियारिनि न'सिम फैलायबाय नोंथांमोना नायलायदो जोंनि गामिनिनो बेबो खोलायाव गेजेर खनायाव आरो माने जोबथारनाय खोलाथारावबो दं आरो बे गेजेर खन्द'नि जोबथारनाय बेथिं रायजोनि गय बारि बागान नैया जोंनि आगसिथिं आरो जों दा फैगासिनो दं दादै दिनेश्वर सर्गियारिनि न'खरसिम नायबाय थालायदों नोंथांमोना एसेबां हिट जायाखै ओंखायनो नोंथांमोना अननानै आंनि थामथि खोन्दोखौ नायब्ला सुपार हिट माने जाय खुगा मेथाइफोरखौ आङो आंनि
भिडिअ दिखांनायनि गुबै थांखि बेखौ आङो दिन्थिगोन नोंथांमोननो नायदों बेखौ एसे नायसाबदों बे नैथि खोन्दोखौ नैथि साननिमोन बे थामथि साननि थामथि खोन्दोखौ नायब्ला बांसिन सुपार हिट मोनगोन दा जोङो दा दङ दा दै दिनेश्वरनि न'खराव फैदों दिनेश्वर स्वर्गियारि नायदों बिदिब्ला नोंथांमोना পেট্রোল আমার এই বার্ষিকী আমার এই বিহু ৰঙালী বিহু উদযাপন উপলক্ষে ৰাইজে দৰে দৰে ফুৰিব হৈছে সকলো গাঁৱতে সেনেকৈ আজিৰ দিনত যোৱাকালিৰ পৰা আৰম্ভ সেয়েহে আমি এতিয়া
এই আমাৰ নৃত্য পৰিৱেশন বিহু নৃত্য বিহু নৃত্য বৈশাগু নৃত্য বৈশাখ নৃত্য পুৰুষ আৰু মহিলা এয়া কি সুন্দৰ পৰিৱেশন কৰি আছে दायो जों दङ दादु पानिन्द्र सरगियारिनि न'आव गामि कछारि पारा भगतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला फिन खेबसे थंखौ बुंना होबाय नायबाय थादो नोंथांमोना Rewarselah. Daso sauna harus daso atom sauna, belai. Korea. Iya, tadi Panindroni न'खरावबो फोजोबलायबाय नायलायदो नीलकमल बसुमतारीनि न'आव थांलायगोन बेबायदिनो सोलिगासिनो दं नैथि खोन्दो दिनै आरो नैथि सान 2 बैसागो नोंथांमोना नायलायदो नाथाय थामथि खोन्दोखौ नायनो दाबाव थामथि खोन्दोआ बांसिन हिट जादों बे नैथि खोन्दोनिख्रुइ बेबो खम नङा जिहेतु बोसोरसे मामर जाना थाबाय हायाव गोग्लैना थाबाय नालाय सेखाया दा उनफिनदों दासो एसे धार जाबोदों थारमाने ओंखायनो नोंथांमोना नायलायदो थामथि खोन्दोखौ नायनो दाबाव आरो बे नैथि खोन्दोनि नैया नीलकमल बसुमतारीनि न'आव नायलायदो नोंथांमोना गाबोन सबनिया हाबा दं बिनानावनि फुलमति बसुमतारीनि 12 एप्रिल खालि हाबाया ओंखायनो नोंथांमोना नायदो पेन्डेल गायदों नैया आरो बेवहाय जोङो बैसागो रंजालायनोसै नायबाय था नोंथांमोना
नैया नीलकमल बसुमतारी न'आवबो जोबलायबाय दा फैलायदो नायलायनि दा दै नागिन स्वर्गियारिनि न'खराव हाबलायहैलायनोसै नायबाय थादो नोंथांमोना
दैया जोबलायबाय दादै नागिन सरगियारिनि न'खराव दा थांलायनोसै आब' पद्मधर सरगियारिनि न'आव नोंथांमोना नायलायदो जोबजासिम आंनि भिडिअखौ दासो जाहांबोदों हिट आरो नैया दादै सासे नैया दादै एमाव राजाया एसे दावखोबाय बैसागोनि आरो बे जाखागोनखा जेबो नङा नायबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नैया दादै हिरामन माजिनि न'खराव फैलायबाय नोंथांमोना नायदो
नैया जोबलायबाय दा दै हिरामन माजिनि न'आव आरो दा फैलायनोसै आबौ पद्मधर स्वर्गियारिनि न'खराव नोंथांमोना नायबाय थालायदो जोबजासिम भिडिअखौ नै जोबलायबाय दा आबौ पद्मधर स्वर्गियारिनि न'खराव जोबलायबाय दा थांलायनोसै लखिन्दर बर'नि न'खरसिम जोबथा बेयावनो फोजोबगोन आंनि भिडिअखौ आरो नोंथांमोना थामथि खोन्दोखौबो नायनो दाबाव गामिनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि बिबान मोनबाय दा बे बोसोराव गोदान बोसोराव माने 3 बोसोरनि थाखाय ना 3 बोसोरनि थाखाय आरो नेहाथारिया जाबाय दिल बाहादुर स्वर्गियारि आरो जादु दिपेन बसुमतारी आफादगिरि जोंनि कसारि थानाय गामिनि आफादगिरि महरै एबार सिगांनो लेङाइ आफादगिरिमोन एबार आफादगिरि जाबाय दा माने हामलायनाय बावनाय थाबाय निस्सय 3 बोसोरा जोङो मोजाङै सोलिथारगोन न'नि अननायावहा आं फाइसेल बोराइ बाथौनि बोर मोननानै मावनो मोजाङै जाफुंलांनो हाथों नोंथांमोना जोंखौ खहाजों खाम होमबानो दावगालांनो हागोन नङा होमबा
Rele angkena Dia mau masa terakhir masa nilai. Masa itu? Lebar masa ya. Rele ang kamera sih. Lebar masa. Kamera lagi ada apa nih? Ada apa orang masa ini mau? Masa ada. Oh. Apa ada mau enak kan? Ada. Ini tamu saya. Ambil apa tanah ini? Mulai tanah. बे जाबाय जयन्त दैमारिनि न'खराव नोंथांमोना नुदों नैया जयन्त दैमारिनि न'खराव दा रंजानाय सोलिगासिनो दङ बेनि उनावसो थांलायगोन जोङो लखिन्दर बर'नि न'खराव नोंथांमोना नायबाय थादो आबैया मब्ला फैखो आं मैया माबा दानि दिनैसो फैदों मैया मोनबाय मैया मोनबाय माने अ रख्राया नै जों दा फैबाय लखिन्दर बर'नि न'आव बेवहायनो थुंगे होगोनांनि भिडिअखौ आरो नोंथांमोना साननो हागौ इसेबां गोलाव बानायदों होननानै मानोना सेथि खोन्दोखौ बानायनायनि उनाव आंखौ बुंदों जे इसेबां गुसुं बानायदों भिडिअखौ होननानै मानोना बयबो नायजोबनो लुगैदों थाब थाब सोरनियाव हाबदोंमोन न'खरनि सोद्रोमाफोरा नायनो लुगैनानै आंखौ बुंदों जे इसेबां गुसुं खालामना होननायलाय आङो एसे गोलाव खालामबाय नोंथांमोना गाज्रि दामोन मानोना बयबो नायनो लुगैनानै माने खेबसेयावनो नायनो लुगैखायो नालाय ओंखायनो एसे गोलाव खालामनो थिननायलाय आं एसे गोलाव खालामबाय नायदो नोंथांमोना जोबजासिम जोंनि बे तामाने परम्परा आच्छा बे नमाजखौ लिया तामाने जोंखौ माने गोसोखौ माने मोजां खालामनाय आरोखि परम्पराखौ जों गारनो हाया एने एसे लोङो आरोखि जों लोंनानै गोसोखौ दुंहोनाय आरोखि बे नङाबा जोङो गोसोखौ माने दुंहोनो हाया आरोखि बेनिखायनो जों बेखौ एसे माने दुंहाब माबानि कारन माने बिसोरनि खेबसे रंजा बाजा खालामनो थाखाय बेखौ एसे लानाय जायो आरोखि नै आंबो कापसे आजावबाय गरदसे लोंना लानि एसे थाजिम मोनलायथों अब्लासो लाजिनायाबो खारो बोलोबो फैयो आरो बे रंजानाय फोरबोआवनो लोङाब्ला माला लोंबावनो जिउ थासान्दियावनो जुदि एसे रंजाना लायाब्ला जिउआ दिनै दं गाबोन गैया थास'लायनि जिउ बयबो मिथिखागौ ओंखायनो जिउ थासान्दिसिमनो बेफोरखौ रंजा बाजा जाखा लोंखा खालामना रंजालांखायाब्ला बेनि ओंथिया बे नङा जे जौ लोंना गोलैना थानांगौ आं बेखौ बुंनो नागिराखै आं बुंखाबाय जौनि फुख्रि बेदरनि आलि ओंखामनि आखाइया बर'नियाव गैला बे जोंनि हारिनि नंलिया दा जोङो जास्ट नियमखिनिखौल'सो लाखिदों आरो आंबो नोंथांमोननि सेराव कापसे लोंना दिन्थिबाय गाज्रि दामोन बेलाय दासो बेलाय आंनि नैथि खोन्दोआ बेयावनो फोजोबबाय मिजिंथिबाय नोंथांमोना थामथि खोन्दोखौबो जोबजासिम नायगोन गोजोन्थों साबायखर